কক বরক কথমা যে বরক আসै ফাইনাই যে বিনি ফিউচার মুছে মুছে সাকসেস খানে वानसंनाय बस हालते सालसा जेसकेपनो साक्सेस नाय अबाहाय सामुं खालायदि जे बरक ननो याकारै थानाय ननो नासिलानाय ताय निनि सामुं साक्सेस न नुगैनाय निनि मुं खुते खुते दोरोक दोरोक निनि लगिरि थानानि जेंना जदि नों रां जाखाय गोसाक गोजों नायथगनानि हिगांके नों बाहायनो रां जाक जे हर गलि माहाय नों बाहायनो हर नांमासो हर कुटुं खालायमासो खोनो नों बो यापिरि सेवै बोसकां आगुनानि नांनाय बोसकांनि जे लांमावो उन्नति इंनानि हिंगा हिंगे सातुंनो सातुं हिंया वातैनो वातै हिंया ताय साकनि कलमतैनो खिक्लायै फान थनैने आगौनानि नांनाय जदि नों बय सामानि कगनो खोनाका हिंगा हिंगे बयनि कगनो नरिमिया ओंखा हिंगे निनि जे फिउचारो बेलायनो खति ना तामनि हिमाले बयनो जे बसकां आगुनान नायमानि आबनि केबेंमुं बेलायनो बांनाय ताई जदि नों जदि साक्सेस खानाय बयनिसै सलिया नों मुसे मुसे खानाय वानसका हांके बोखाव क्राक खानाका हांके बयनि ककनो खानाया बयबा सानायनो जे ताई ताई बयतामो हनो बयतामो वानसंनो बयानो तामो हनो आबनो वानसयावै सुदु निनि सामुङो जिमेनो फकास खालाय फलो खालाय थानानि नांना जदि नों साल हायके गोजोंखे पहर नामुसुंखा हांके निनि लांमानो जों सारना मुसुंखा हांके नों बाहायनो साल हायके समय मते याबिरि सेनानि नांना जे बयनो केलेस खालायनाय निनि बागै केबें मुंनाय जदि ननो हामिया उकलग सानाय आबरनो नों अमा हायके आनसारि फंदि जे निनि सामुं साक्सेस संबाय पाइमानि परे हिंगांके बरक ननो नुगैनाय आबां जावै निनि उकलग रोथानानि जेंना जेननो ना सिलेनाय जेननो जलिनाय बरकनो नों हामजागै फुलुगनानि नांनाय अहा साकावो गोबां मा बररनो अबाहाय दङो जे बरकनि या थेग्रमै सथनानि सिनि जे सुगनाय ताय नों बरकनो बाहायके बरक बाय दङै चलिनाय आबो नों सिनानि नांनाय बयनि कक कतै कतै बयनि जे खु कतै कतै आबोनो खानाय दंखांके ननो बरक साप नुलुटियै तालांगै थांबायनाय ताय नों बरंनि जे खु कतै कतै
je borongni cha lo kalayate borongni jungjala kalayake basiwi mahangke nung future augoi mana. Nono bui kebeng nai kerei tai nono joli nai kerei nasila nai kerei ngangke nini success lama bo kerei. Jepro bui nono joli nai bangka nasila nai bangka musu nai bangka aporke nung wansogoi mangka nini bo success gana ono paikya. Bunyi kok no khonjo kanyaoi nini samung no kaham ke nasigi tangai mahangke nini bagai bo belai no kaham na. O kok borok kothoma no norok dai bo kaham video nanya ni musung kahangke norok like comment share tai subscribe bell icon khalayei rnani tapok di jate phainai video katal norok tebo kaham ke motivation manani bagai asuk sawonyo norok jotono no hambai.